बे बड'लेण्ड ओनसोला भारत संबिजितनि 6थि सिडुलाव गावनो खुंनो हानाय खुंथायनि गोहोखौ मोनदों। बिनि उनाव जेफोर बेवहाय गोरोबथायाव होदोंमोन बे गोरोबथायाव होनाय बायदियै दिनै बिटिसिआ दाजाबाय। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा मानव गेदेर आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि जायखौ जोङो बुङो स्पिकार बिस्वजित दैमार सारा दिनै इउपिपिएलनि सायाव गोबां बाथ्रा बुंदों। जाय खामानिफोरखौ जोंनि बे बिटिसिआव मानव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननाय इउपिपिएल सरकारा मावगासिनो बैफोर खामानिखौ बिजेपिआसो दैथायहरनाय आरो बिथांमोना जास्ट गावसोरखौ दिन्थिनानै खामानि मावनाय जादों होननानै बिस्वजित दैमार सारा रोखा रोखा जोंनो बाथ्राखौ बुंनानै होदों। अब्ला रायजोफोर आंनि टपिकखौ आङो गोलाव खालामाजासे जोंहा बिस्वजित दैमार सारा मा बाथ्रा बुंखो इउपिपिएलनि सायाव आरो इउपिपिएलनि हेंथायै मा बाथ्रा फोरमायखो स' नोंथांमोना नायलांदो अब्ला आङो बेखौ स्क्रिनाव होबाय। आं सानो बेफोर बेलायाव जोंनि बिटिसिनि सुबुंफ्रा जाहैबाय बिटिसिखौ लानानैनो बेस्थ' जोब। गतिके बिटिसिनि सिमा आरो बिटिसिनि जेंनाफोरखौ लानानैनो सावरायलायबाय थायो। नाथाय बायरा जों आसाम पलिटिक्सआव थाङा, जों नेशनेल पलिटिक्सआव थाङा। खिन्थु दिनैहाय नेशनेल आरो माने स्टेटनि दिनै जेफोर माने माखासे बिखान्थिफोर प्लेनिंफोर बे प्लेनिंफोरा जाहैबाय जोंनि हादोरनि बे बिटिसिआनो जा कार्बि आंलंआनो जा बेफोरखौबो लाफानानै इउनियन टेरिटरियानो जा लादाखआनो जा बेफ्रावबो जाहाथे हादोरनि एरिया डेभेलपमेन्टल' नङा नोगोरारिफोरनिबो जाहाथे मुलाम्फा जानो हायो बिसोर मदद मोननो हायो बेबायदि हाबाफारि लानानै नरेन्द्र मोदी बिथांनि दैदेननायाव हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि स्टेटखौ दैदेननायाव बेफोरबायदि खामानिया जागासिनो दं मावगासिनो दं। दा ओंखायनो बे बेलायाव सानो माने बे पार्टी होनोब्ला बे बायहानि माने बे बिटिसिनि पार्टी नङा बे सानबाय थायो। नाथाय जेफोर माखासे दिनै बिटिसिनि मानसिफ्रा सुजुग सुबिदाखौ मोनबाय थादों बे जे सेन्ट्रेल सरकार जायखौ बिजेपि सालायदों आसाम सरकार जायखौ बिजेपि सालायदों बिनिफ्रायनो जे जाफैगासिनो दं मुलाम्फाया बेखौ साननो हाया। दिनै बर' गोरोबथा 2003 मायथाइयाव खुनु कंग्रेसआ मालाबाबो बर'फोरनो संबिजितारि मोनथायखौ होआखैमोन। नाथाय बै समाव बाजपेयी आरो जोंनि माने एल.के. आडवाणी मानव गेदेर बिथांमोननि उद्योग लानायावनो फार्स्ट बे बड'लेण्ड ओनसोला भारत संबिजितनि 6थि सिडुलाव गावनो खुंनो हानाय खुंथायनि गोहोखौ मोनदों। बिनि उनाव जेफोर बेवहाय गोरोबथायाव होदोंमोन बे गोरोबथायाव होनाय बायदियै दिनै बिटिसिआ दाजाबाय। जोङो गावनो आयेन दानो हानाय गोहो मोनबाय 40टा डिपार्टमेन्टआव जों बेवनि बाजेटखौ गावनि गोसो बायदि बबे बिफानखौ मावनो गोसो बेफोरखौ जों खालामनानै लानो हानाय बे गोहोखौ मोनबाय। 4 जिल्ला जाबाय दिनैथ' 5 जिल्ला जाबाय बिफानारि अफिसफोरखौबो जों गायसननो हाबाय आरो बेखौ लानानै दिनैहाय 4थि खेब ना 5थि खेब 4थि ना दानि इलेक्सना 4थि 5थि खेबसिम इलेक्सन जाफैलायनायनि गुदियावनो बिजेपि 2020 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन बर' आफादफोरखौ लाजोबनानै इंक्लुडिं एनडिएफबि जे बिटिआर गोरोबथा होननानै दा बुंबाय थादों बे गोरोबथानि गुदियानो जाहैबाय बिजेपि। मानो होननानै बुङा बिजेपिआ हादोरनि गेजेराव बड'लेण्डआवबो जाहाथे आब्रुथि आरो सान्थि बेखौ लाबोनानै जौगाखांनायनि खामानि जाहाथे जानो हायो बिनि थाखाय बर' दैदेनगिरिफोरजों रायज्लायनानै बेवहाय बुजा फरा खालामदों। जेखौ नांगौ होनदों बे समाव बै समनि एबसुनि दैदेनगिरि एनडिएफबिनि दैदेनगिरि इउबिपिअनि दैदेनगिरि बिथांमोनहा जेखौ नांगौ होनदों बेखौनो होनानै 2020 मायथाइयाव गोरोबथा जादों। गतिके बिजेपि नङामोनब्ला बे गोरोबथायाबो जानाय नङामोन। आरो दिनै राजखान्थि बेलायावबो थांनाय जिथु सरकार दानाय बिटिसिआव इउपिपिएलआ 12टा देरहादोंमोन आरो बिजेपिआ 9टा देरहादोंमोन। गतिके सरकारखौथ' दानो हायामोन। नाथाय बिजेपिआ गुबुन गुबुन हान्जानि मानसिखौ लानानै फैनानै बे सरकारखौ दाहोनाय जादों आरो बे सरकाराव बिजेपिआ बियो बिटिसिनि बर'फोरनिनो गतिके बेखौ बर'फ्रानो नेतृत्व होथों होननानै प्रमद बर'खौ चिफ आरो गबिन्द बसुमतारी बिथांखौ डिपुटि चिफ आरो कातिराम बर'खौ स्पिकार होनानै बे बिटिसि सरकारखौ बिजेपिआनो खालामना होदों। नङाब्ला बिजेपिआ माने गावबो मोनसे रल लानानै गावनि नेतृत्व सरकार खालामनो हायोमोन। गतिके बे गासैखौबो जुदि नोङो नायो दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय सेन्ट्रेल इउनिभारसिटिखौ क्लियार खालामना होबाय माने एडुकेसन मिनिस्ट्रिनिफ्राय अलरेडि तेजपुरनि सेन्ट्रेल इउनिभारसिटिनो दायित्व हरबाय। तेजपुरनि सेन्ट्रेल इउनिभारसिटिया दिनै बेसेबांबा गोबाव जाबाय आरो बोसोरसे बारबायानो आरो हा नागिरनाया आरोखि खिन्थु दिनैसिमबो जों हाखौ होनो हायाखै। दा सेन्ट्रेलनिफ्राय क्लियार गासिबो क्लियार गतिके बिजेपिआ बेखौ खालामजोबदों। सेन्ट्रेलनिफ्राय 1500 कोटि थाखा पेकेजनि बेलायावबो अलरेडि
टकेन मानि होनानै बाजेटनिफ्राय क्लियार खालामबाय दा जेसेबां कमिटमेन्ट दंमोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय फ्राय खामानिफोरखौ मावजोबनाय जादों स्टेटआबो मावगासिनो दङ गतिके गासिबो दिनैनि बिटिसिआव जों जेखौखि नाया रायलाया बेवहाय बिजेपिनि आखाइ दं दिनै क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजखौ इउनिभार्सिटि आपग्रेड खालामबाय थ' सोर खालामखो बिजेपि हिमन्त बिश्व शर्मा नङा होमबा आगोलावबो बेबायदिनो दिनै तामुलपुराव मेडिकेल कलेजखौ लुदों एकर्ड मथे गतिके एकर्ड मथे खोथाखौ मानिनानै सोर अनहरखो सोर मावहरखो जे आसाम गभर्नमेन्टआ आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेबायदि बोसोरफ्रोमबो 50 कोटी एडिशनेल गुडविल मिसननि नामाव फैसा हरबाय थाबाय लामा बायदिसिना बानायनो सोर हरखो बिजेपिआ गतिके गासिबावबो दंजोबो ओंखायनो आं सानो बिसायख'थियाव रायजोफोरनि गोनो गोथोआ जेबो थानाय नङा भट होनाय होयैया बेलेग बाथ्रा नाथाय बिजेपिआ बायह्रानि बा बिजेपि फैबा जोंहा लाब जानो नङा होननानै साननायफ्रा बे गैया जागोन राजखान्थियाव जोंनो मोजां सिन्था मोजां पलिसि लाग्रा मानसिसो नांगौ दिनैबो देशआव बेनो जादों नरेन्द्र मदिनि पलिसिजों दिनैहाय फोर्थ माने पजिशनाव मोनबाय इक'नमिकआव वर्ल्डआवनो आरोखि मानि थाखाय नेता गोदोथ' बिजेपिनि नामखौनो मोनथियामोन दा हिमन्त बिश्व शर्मा दायथ' लानानैबो दिनैहाय बेबायदि जागासिनो दं गतिके आं सानो आरो बे बेलायाव रायजो राजाहा एसेबां जेबो थाया जेब्ला बिसायख'थियाव बेफोर बाथ्राफोरखौ सावरायगोन खेंफोरथिलायगोन अदेबानि भट होनाया गावबा गावनि बाथ्रा आरो बिजेपिनि गासै केन्डिडेटआनो गावबा गाव गामिनि जागोन जायगानि सिनायनाय मानसियासो जाजोबगोन गतिके बिजेपि नुहुरनाय नङा केन्डिडेटखौसो नुगोन आरो बिसायख'थिनि समाव गतिके केन्डिडेटआ जुदि रुजुजाथाव हिसाबै मोजांब्ला बेनो भट होगोन जुदि केन्डिडेटखौनो पसन्द गैयाब्ला अब्लाथ' नोङो पार्टिया मोजां बुंब्लाबो होनाय नङा भटखौ नङा होमबा गतिके बिनि सायावबो सोनारगोन केन्डिडेटनि सायावबो सोनारगोन पार्टिनि पलिसियावबो सोनारगोन आरो पार्टिनि खेंफोरथि होनायावबो गतिके राजखान्थियाव बेबायदि जेबो गैया भारतआ मोनसे नोङो गणतान्त्रिक हादोर आरो बेवहाय राजखान्थियारि भाबै माने बयबो माने बाहागो लानो हायो आरो बे मोनसे राजखान्थियानो जोंहा बेबायदि थायो रिजनेल पार्टी आरो नेशनेल पार्टी गतिके बिजेपिआ नेशनेल पार्टी पार्टियासो नेशनेल खिन्थु मानसिया रिजनेल जायगानि मानसियानो जाजोबगोन गासिबो रावबो बायह्रानिफ्राय बेवहाय केन्डिडेट गैया आरो जुदि सरकार जायोबा बिटिसिनि बिजेपि मानसिफ्रानो बिटिसिनि थाखाय कार्बि आंलं आरो डिमा हासावनि बायदि गावबा गावनो मावनो हाजोबगोन दा बर'फ्रा जुदि गावसोर मावना लानो सानजोबोब्ला बेखौ मावना लानायावबो बिजेपिआ जेबो आपत्ति गैया गतिके सरकार जाबाय अथरिटि जाबाय अथरिटिया बेखौ मावलांनो हागोन दा बेसेबां बोसोन होनो हाग्रा मानसि फैयो बिनि सायावसो सोनारगोन अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारै नुखाबाय खोनाखाबाय बिसुजि दैमारि सारा मा बुंखो इउपिपिएलनि सायाव थामहिनबा प्रमद बर सारनि हेंथायै गोबां बाथ्रा बुंलांदों नङा होनब्ला दा नोंथांमोना बे बिसुजि दैमारि सारनि बुंनाय बिबुंथियाव मा कमेन्ट खालामहरो आरो बिसुजि दैमारि सारनि बुंनाय बिबुंथिया जोंनि बर' समाजनि थाखाय बेसेबां गनायजाथाव आरो बेसेबां बाख्नायजाथाव बेखौहाय नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब